एसे फिदिंना आंनि थिं एसे नायहरना slowly गोसोनि हरलि आंजों गेलेना लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय स' लोगोफोर दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआवहाय सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो स' लोगोफोर फावखुंगुर सिद्धार्थ बर' लोगोसे रिया ब्रह्म बिथांमोननि फाव खालामनायाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों थाजिम नार्जारी बिथाङा आरो बे फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना आरबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि गेजेरजों नुनो मोननो हागौ दे लोगोफोर स' बिथांमोना दासिमाव बे मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलखौबो पाब्लिक खालामनानै होथ'वाखै एबा मख'नानै होथ'वाखै स' जायखिजाया नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ साननैसोनि उनावनो नुनो हासिगौ दे लोगोफोर स' बेनिखायनो नोंथांमोना जायफोरा नायनो गोसो गुदुं बिथांमोना नेना थायोब्लानो जाबाय बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो